राजाया माब्लाबाबो आंनि आंगो जानो हाया। मैना दम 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 एसेबां दम दोङोब्ला एसेबां मानसिखौ मानो फिसिया नों? सेंग्रा नों माखौ लानानै एसेबां जादोंगिरि? होथारनांगौलै होसो। आं गाज्रि सनाया जोंनि नखरनि बाथौनि गुदियाव जोंनाय आलारि बाथि। आं आंनि गोसोखौ फिराय लाफिननो हाया। आंनि मोनसेल' गोसोखौ आं सोलाय सोल' खालामनो हानाय नङा गेरेमसा। ओंखारलां नोङो, जोंहा नोंनि फावथिनाखौ नायनो टाइम गैया। गावनि खर' मेलेमखौ सुस्रानानै नायग्रो। आंनोबो होनांगोन नोंथां। सोर मोदाला जोंनि लामायाव गसंथेफैखो? गोख्रै साइड जानो बाजा। मानसिनि जाराव गोलैमारा नोंसोरो। मैनासो जामगुरि खासुमारि गेजेराव थानाय फरायसालि। आं बेयाव थानानै फरायनो गेदेर मानसि जानायनि सिमां नुदोंमोन। आरो नोंनि बे रायज्लायनाय नोरोम आखुफोरा जोबोद बाख्नायजाथाव गेरेमसा। आंनि गोरबोआव आंनि हारायाव बिखा बिख्लोआव जेरावबो बेराम जादों आदै। नों जोंनि फिसा नङा। मोनथिया नोङो मोनथिया? आदै